to fight. Get ready to fight. Hi everyone, welcome back to my YouTube channel. Kasih kabar baik jumpa. Saat ini bodolan fighter lemurdo. Da yang thang dar na. Mana video orang thang dong ya. Beautiful view. Mesin bothोराव आरो ना दै रानबा ओरैबायदि ना हमो मानसिफोराबो डेन्जार थफबजोबखायो आरो एकदम पुरा दैमा गंसे जाजोबखायो बेलेग बेलेग गामिनि ना हमनो फैयो नाफोरखौ जि गिदिर गिदिर मोनो दैमाखौ नाया मानो जि साफायो गोथौथार दै खिन्थु इयाव थोरोबखायो आरो ना मानसिखौ आखाइ नुहुरस'बावलाया बया गोथौ जायो आरो नेचारेल भिउ एकदम आंना फाइटारफोरानो ना सानैल' मोनफिना दं बाखि खिनिया गैयानो दिनै मा जादोंबा ओरैनोबा एकदम नागिरफैबाय थायो आरो ना